हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेनसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं। दिनैनि दिनाव श्री श्री शिवरात्रि पुजा ओमफ्राय आं नै दायो न'आवहा साथि लगायग्रोबाय आरोना ओमफ्रायो गामियावहा फुजा हैनो थांगोन आरोना लोगोफोर। दिनैनि शिवरात्रि पुजायाव माबायदि जागोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे। भिडिअ लानो हागोन ना हाया मिथिला आरोना लोगोफोर, दायो देखायनो हागोन ना हाया नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो हागोन ना हाया आं मिथिला आरोना। बिदिबा नायलांबाय थादो आंजों लोगोसे ना मा होनो लोगोफोर। थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट जागायसै। दिनै माने शिवरात्रि फुजा नालाय शिवरात्रि फुजायाव जों मन्दिरावहा खुलुमनो थांनाय आरो सिगां फोसाबलाबाय दायो जों थांबाय थानोसै आरो लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि बे शिवरात्रि फुजाखौहाय। जों दायो नै फुजा थिलियाव मोनफैबाय आरोना लोगोफोर, फुजा होनाय जायगायावहाय। ओमफ्राय बिराद दावराव आरोना, नाम गायनाय ना मा होनो बिदिखौ, दावरावथार आरोना। ओमफ्रायो नै आं दायो भइस सोना होबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर आङो भिडिअखौ मोजां लानो हायासै आरोना। भिडिअखौ मोजां लानो हायाब्लाबो ससेबाबो आं देखायबाय, मानोना आङो भिडिअ लानोबो बिराद डिस्टार्ब ना, मानसिफोराबो जि भिरखायो। ओमफ्राय भिडिअ लानो हायासै आरोना, बेखिनिखौनो देखायना होबाय आं नोंसिनि लोगोफोर। बेखिनिखौनो नायलांदो आरोना दिनैनि ब्लगावहाय। नै जोंहाना मामिया आंजों गालां जानानै दासो खुसेर होनानै थगायजाबाय आंजों। नै मामिया खुसेरखौ जि मोजां जागासिनो, हाथाय होनाय बायदिनो एकदमबारे जि मोजां। बुटबो जाबाय, खुसेरबो जाबाय जोंहाना मामिया। दासो उथिदोनो आं थांनायनिफ्राय उन्दुनाया। न'खाय एकदमबारे मा खुसिथार खुसेर मोनजानायखाय।